Hello guys, ane senofin gasik borran thabai guys man. Da जों मा लांगासिनो थालिर थालिर मिथिखाबाय जों दा मा मावगोन जों लांबाय था guys man. guys man. दा जों थांगासिनो guys man. ओरै खाथि दङ थांगासिनो नै दा कापटनखौ मानि थाखाय लादों दा उनाव नुहैगोन guys man. आरो थालिर थालिर मिथिखाबाय guys man. दा जों मा मावहैगोन नायलांबाय था जों दायो थांगासिनो guys man. नै बे कार्टनखौ मानो लादों आरो कार्टना खुला कार्टनसो guys man. दे आं दिनै देखायगोन कार्टना खुला कार्टनसो बे नै guys man. नै खुला कार्टन guys man. दा जों मा मावहैगोन नायलांबाय था जों दायो थांगासिनो guys man. सासे थांगासिनो guys man. सासे ओमफ्राय आं थांगासिनो दा जों मा मावहैगोन नायलांबाय था दा थामल'थ' मिथिखाबाय guys man. पेट्रलना मिथिखाबाय माबा नायलांदों guys man. मानो लादों बे खालि बक्सखौ जोङो दा देखायहैनो नाजागोन आङो दायो नै खालिगासे बक्सआ नै खालिगासे guys man. थांगासिनो खाथियाव थांगासिनो नै जोंहाथ' दखान लारि समायना एकदमबारे गामि बोराय बिदि नुखायो guys man. एकदमबारे guys man. दा जोङो नै कासा लामायाव थाबायलांगासिनो कासा लामायाव guys man. एकदमबारे गोजान थाबायबाय गोसोखांबाथाय जिथु मोनसे लांसै नामा होननानै बिराद गोजान थाबायबाय guys man. मेंबाय दा जोङो थांगासिनो guys man. नायलांबाय था नारखोखौ बोरै गायो नै guys man. नारखोखौ नै गोथौ जावनानै गायो guys man. नारखोखौ मोनफैबाय 5 मिनिट मोनफैबाय जायगाखौ मोनफैबाय नायलांबाय था दावराय आं केमेरा बेक खालामदों guys man. सासेयाव मोनहैबाय माथो सासेयाव मोनहैबायानो थांगासिनो guys man. नायलांबाय था सासेयाव मोनहैबायानो थांगासिनो guys man. नायलांबाय था नैबे दाउसा फिसाखौ सोगोन guys man. नैबे दहाय आं देखायनाय माबायाव कार्टुनाव guys man. नैबे दाउसा फिसाखौ सोगोन नै दाउसा फिसाखौ रानजोबगोन आरो नैयाव रानगोन नैयाव दोनफैगोन माखासे नै बेखौ रानगोन आरो आदा रानगोन बेनिफ्राय नै खावसे दोनफैगोन आरो guys man. नैबेयाव बेनि उनाव खालि नुनायाव guys man. बे बक्सआव जमा खालामै थिखो सोयै बेयाव रानफैगोन आरो guys man. नै जामान जागासिनो guys man. रानगासिनो guys man. रानगासिनो बेयाव रानगासिनो guys man. 12टा 13टा रानगासिनो guys man. खथायाव सोगासिनो 12टा 13टा सोगासिनो guys man. रानगासिनो जोङो साब्रै जोङो गासै रानगासिनो guys man. नायलांबाय था मेनेजार दं ना मेनेजार बारा केमेरा खेबनो guys man. नायलांबाय था मेनेजार रानगासिनो 12टा 13टा खरि रानगासिनो guys man. नायलांबाय था सोखांबाय guys man. फोरानजोब्बाय guys man. लांगासिनो आङो गैलानो जोबसिगोन guys man. जोब्बायानो माने गसिगोन guys man. सोखांबाय guys man. सोखांबाय दा थांनोसै रुमाव guys man. सोखांजोब्बा कमप्लिट जाबाय guys man. थांनोसै guys man.